सोर नोंसोरलाय आंखौ मानो खाना दोनदों आरो आं बबेयाव दं? मेगना नुवाखै नामा नों बबेयाव दं? ओइ बाबु जों नोंखौ किडनेप खालामबाय। माबादि मोनदों बाबु? नोङो मा मोनदों होन नोङो? आखाइ आथिं खाखावना दोननानै खुसि मोनदों। मानसिया मा जानानै दं माबादि मोनदोंसो होनदों? नोंखौ सोरबा खाना दोनब्ला नों माबादि मोनगोन? बेटा आंखौ बिदि खाना दोननाय बे बुहुमाव दाबो रावबो बुजियाखै। जेब्ला मानसिनि टाइमा गाज्रि सोलियो अब्ला रावबो बुंस'नो हाया। ओइ गथ' बारा खोथा बुंबाय नों। आखाइ आथिं खाना दोनना दा खोथायालाय बुंनो हागोन ना? ओमफ्राय आदामोना सोर जाखो? अरे दीवानो मुझे पहचानो कैसे आया मैं हूँ कौन मैं हूँ कौन मैं हूँ कौन मैं हूँ सेल्फी डॉन। सेल्फी डन? आंनि नामखौ खोनाहां मोनदों ना? मोनाखै खोनायासो मोनदों। ओइ बाबु सालायखौ हमथाना खोथाखौ बुं मिथिबाय? बेखौ नुबाय बेखौ दानो गावफ्लांनानै गावसिजोबगोन। नाथाय आं बिदि नामखौनो जेरावबो खोनाफेराखैमोन। आंनि नामखौ मिथिया नों? आंनि नामखौ मिथिया? सारा दुनियानि मानसिफोर 12टा पुलिस स्टेशन नैबे आंनि आसि फिसायावनो थायो। गामियाव सोरबा उन्दैया गाबोब्ला गथ'नि बिमाया बुङोदि जिरिथा फिसा नङाब्ला सेल्फि डना फैब्ला नोंनि जानांगौ गाइखेरखौबो जानानै थांगोन। अब्ला आंखौबो गोरलै गथ' सानदों नामा नोंसोर? आं नुनायावसो उन्दै नाथाय आंबो डेन्जारसो। जेब्ला आं गामियाव थाबायलाङो अब्ला गामिनि सिख्लाफ्रा आंखौ गिना दर खोरखि मारिजोबना थायो। नुनायाव आंखौ नुयो गुरै दद्र नाथाय आंबो हारामि साधु टाइपसो। बस गथ'आलाय माथो उल्था उल्थाथार माथो। गिनायसो मोनलायलांबायलां बस। लांनो फैनाया होलांनाङाथ'। बुरबक मोसौ गोबोरखि मेलेम आं नोंसोरखौ ओरैनो फिदों नामा बे गथ'नि खोथाखौ गिनो? ओइ सिखाव जाम्बाफोर आंखौ उन्दै सानना गोरलै दासान। आं मानसिफोरनि लानोबो हागौ आरो होनोबो हागौ। आइयाव ओइ गथ' मा होनदों नों मा होनदों? दानो फंसे ज्रेम होना बिमा बिफानि हाबा मोनजाफिनगोन दालै। आरे भाइया बियो जायोसै। जों बायदि उन्दै गथ'फोरखौ सिगिनोल' लादों खोमा। ए गथ'आलाय बिख्लो रोजानि फिसा नामालै बियो गिनो रोङै। दानो गावना सान्द्रि गब्लंनाय बायदि जिफोर होजोबगोन आं नोंखौ बेथा। नाथाय बस गुलियानो गैला जोबजोब्बाय। मा सिलायाव गुलि गैयाबा अफाय थांजोबखो? दाखालि माइरं जोबनायाव फानना जाजोबथांदों बस। खमसे खमथ' गरनैसो दोन। बोरमा मैसो गोथै जाग्रानि बंसफोरखायनो खर'फ्रा सलिला बिसिना। आंखौबो फाननानै जादो मालाबा बोरमा मोसौ सारोनफोर। दानिया मा खालामबावनांगौ बस? खोनासं अमाफोर बेयाव गुलि गैया होनना नों मिथियो आं मिथियो आरो बे गथ'आ मिथियो नाथाय बेनि बिमा बिफायाथ' मिथियाना। ओइ गथ' नोंफानाव गोख्रै फन खालाम। आफानाव फन खालामनानै आफानि आन्दारपेनखौबो मोना नोंसोर। आंनि आफाया जि खेबथा लामायाव थाइसे फैसा गोलैनाय आंखौनो बियो आरो नोंसिनो। मा मोना बेलाय मा मोना? बेसेबां गोसो गोरा जाया मानो जेब्ला गावनि फिसालानि राव खोनाब्लानो दानो आंनि फिसालाखौ जेबो दाखालाम बुंनांगोन बियो। ओइ बिमा बोरै फैलाय? मा जादों माखौ दावराव गाबज्रिलायखो? जोंना बाबुआ बहा थांदों? लोगोफोरजों बेरायहैया फैबाय बहाबा। मानो थिनहरनांगौ जाखो? दिन बोथोरफ्राबो मोजां नङा। ओइ बिमा खोनादोंना नों? मानसि किडनेप खालामग्रा ओंखारदोंनो। जोंनि बाबुखौ किडनेप खालामदोंसै। होनबा जा नों नखिया। खर फथिया माखौ बायदिसो जादों। जोंनि बाबुखौलाय मानो किडनेप खालामनांगौ जाखो? ओइ बिमा नों माने जेबो सिरियास जाब्रा। खर'फथिथ' नङा नाथाय बिफा जानायलाय एसेसोआ गिनाय फैयोना बिमा। सोर सिखाव बेलाय जोंनि बाबुखौ किडनेप खालामनाय माने गावसो उल्था खैफोद दं बेहा। आखाइ थिलुब्रा साजोबथारबाय। दे नोमफानाव फन खालाम दे नोमफानाव। नांबाय न'। लाबो। हेलौ सोर बुंदों? हेलौ आदै आं सेल्फि डन बुंदों। आंखौ सिनायबायना? हा सेल्फि डन? आं सिनाया सोर सेल्फि डन ना फेल्फि डन? आरे गुरुजि नोंथांनि अननाय आरो आसिरबादजों आं डन जादों। मा होनदों? आंनि आसिरबादजों डन जादों? औ गुरुजि नोंनि अननायजोंनो। 10 बोसोरनि सिगां जेब्ला आं बोरमा अमा खावोमोन अब्ला नोंनोथ' बुंदोंमोन बेटा कुछ बारा काम करो। बेनिखायनो आं दा बोरमा खावनाय अमा खावनायखौ गारना किडनेपिं खालामो। नाथाय नोंथांनि गथ'आबो दा आंनि कब्जायाव दं। मा नों आंनि गथ'खौ किडनेप खालामबावबाय? आरे आदै गाबनायफोरखौ दोनथ'ना थाबैनो आंनि आदायाव 10 लाख फाथायहरदो।
नङाब्ला खोथाया बोरैबा जासिगोन होबाय सेल्फि डन आंनियाव दायो बिदि फैसायानो गैया आरे आदै नोंथांनि बुंनाय बादि लामायाव जों थाबायगासिनो दं आदैया बहनिखौ खालामथारनांगोन आरे बाय माबायदि डन जाखोलै बेलाय दे जाबाय दे आंनि गथ'नो रायलायगोलाय औ बाबु नोम्फाजों रायलायहर हेलौ आफा आंखौ गोख्रैनो बेनिफ्राय लांफैदो दे बेखौ बुंग्रो टिभिनि रिमटखौ बबे खनायाव दोनदों नोंलाय दहायनिफ्रायनो नागिरगासिनो दं आङो हा टिभि रिमट आरे आफा नोंनि फिसालाया बहाय थैहां थैहां जाना दं नोंहा टिभि रिमटनिसो दावराव नुबाय दानहरबावबायसो मासि फाग्ला फिफालि बे दाथ' नोंनि किडनि लिभारफोरखौ बख'ना फाननांसिगोन बायदिसो मोनबाय आङो आंनि लुलुखौबो बख'ना फानदो नोंसोर फ्रेस मालखा दाबोनो बाहायखायाखै ओइ अबैत्र' गथ' मा होनदों नों मा होनदों आं सिगाङावनो बुंखायाखैमोन नोंसोरखौ बिराद कान्जुस खेबथा होननानै ओइ गथ' नोंना टाइमा जोब्बाय रलै आदा र' मामानो फन हरनि आं मामाया फैसा लाबोगोन बियो गोख्रै हरना बिहर हेलौ मामु आइयाव सोर नोंलाय पुलिसखौ मामु बुंलायनाय आंखौ सेल्फि डना किडनेप खालामबाय नों थाबैनो 10 लाख फैसा लाना फै मा सेल्फि डन आङो बेखौ नागिरगासिनो औ आं थांगासिनो दं ओइ गथ' फैमारगोन ना रलै आदा माखौ टेनसन लादों नोंलाय सांग्रां जादो सेल्फि डन नोंला गावनो सैनै आरे मामुनि जायगायाव बोरै पुलिस सफैखो आं सोलिहरदों जाम्बा थगायनानै नोंसोरखौ